आगुनि जोंनि दैदेनगिरि आथिखालनि जोंनि बोसोनगिरि आरो बाथौजोंनो लोब्बा लाखिबोनानै बाथौनि सोमोन्दै अनेक गोबां बिजाब लिरग्रा जोंनिनो मानगोनां सिबिनां मंगल सिंह हाज'वारि आदा बिथां आरो लोगोसे दिनैनि बे मेलाव हाबाफारियाव जोंजों माने बेयाव गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दंफायो। गरेस्वर बियाबनि जानानै मानगोनां बानेश्वर बर', मानगोनां हरेश्वर बर' आरो जिल्ला आफादनि जानानै मानगोनां कबिन्द्र चन्द्र बर' आरो मुस्रि सनेश्वर स्वर्गियारि गाहाय नेहाथारि आरोबाव बानजाय आफादनि जानानै मानगोनां महेश्वर बसुमतारी, बिनद नार्जारि मावफुं आफादगिरि बिथाङा आरो मानगोनां सुरेन चन्द्र बर' गाहाय नेहाथारि आरो लोगोसे जिल्ला आफादनि गोबां दैदेनगिरि मानगोनां बिथांमोन दङ आरो लोगोसे दिनैनि बे मेलाव दाब दाब गामिनिफ्राय सफैनाय मानगोनां बाथौ सिबियारि आइ आदा बिदा फंबायमोन आरो लोगोसे जौस्राङाव जिरायनाय गोबां आलासि दं मानगोनां आलासि बिथांमोन। दा आंखौ दिनैनि बे सावरायमेलाव आंखौ लाइजौ बिसम्बि बेखेवनो थाखाय हांख्रायोमोन। दा नाथाय बे लाइजौ बिसम्बि बेखेवनायनि आगुनो बे दिनैनि सावरायमेलखौ बेखेवनानै होनो थाखायबो मानगोनां बिथांमोना आंखौ खावलायदों। बे हिसाबै आङो एसे सुंथाब माने समनि गेजेरजों दिनैनि बे मेलखौ बेखेवना होनो सानबाय। दिनै फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं। जोंनि सानजा बाक्सा बे बाथौ गौथुमजों खुंजानाय 25थि जिथु रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाय आरो बे फालिनायाव फैनानै नोंथांमोननि जिथु महर मोखां सिन्ताधारा साननाय हनाय मावनाय दांनाय बे गासैखौबो नोंथांमोननि बेयाव एसे बेरखांनाय नुनो मोनदों आरो जोबोद गोसोआ एसे खुसि जादों जे आंबो खाथिनिनो बारा गोजाननि मानसि नङा, आङो खैराबारिनि मानसि हिसाबै बे ओनसोलाव बे नोंथांमोना बे रुफाथि मायथाइखौ माने खुंफुंदों। दा बे रुफाथि मायथाइ खुंफुंनाय बे समसिम नोंथांमोननि बे हालामाव आरो गथाय बे सानजा बाक्सा जिल्लानि सानजाथिं थानाय बाथौआरिफ्रा दिनै गरेस्वराव लोब फैनानै जोंनि बाथौनि सोमोन्दै मिथिनो बा बिनि सोमोन्दै जोङो भबिष्यत बोरै खामानि मावलांनो बिनि बागै नोंथांमोना गुवारै जे सावरायनायाव बाहागो लादों। आं बिनि थाखाय नोंथांमोनखौ माने खेबसेयावनो आङो माने साबायखर बावहरदों। दा सिबिनां रायजो राजाफोर, जों एसे मिथिनाया मोजां। नोंथांमोननि बे गौथुमा दिनै बे 25 बोसोर रुफाथि मायथाइ खुंदों। रुफाथि मायथाइ बे जोंनि धोरोमखौ मोजाङै माने लांनो थाखाय एसे बे आफादखौ गौथुमखौ दिनैनिफ्राय 25 बोसोरनि सिगाङाव बा जोंनि सेन्ट्रेल बे बाथौ दुलाराय बाथौ गौथुमखौ दादों आरो बे फैयै दिनै सोरनियाबा बैसोआ 25 बोसोर जाबाय, सोरनियाबा बांबाय एसे बांबाय, सोरनियाबा माने 45 50सिम जोङो थांनायखौ नुना मोन्दों बे गौथुमखौ जायगा। ओंखायनो नोंथांमोना बे 25 बोसोराव आगान होदों। जोबोर मोजांनि बाथ्रा। हयथ' बे 25 बोसोराव नोंथांमोना बे धोरोमनि सोमोन्दै गुवारै माने लिरनानै फोसाबनानै नोंथांमोना आरोबाव आवगायनो सानदों। दा आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो जादों रायजोफोर, जे जोंहा गावनो धोरोम दं आरो जोंनि सिभिलाइजेसनखौ जोंनि सोदोमस्रिखौ माजों फोरमायगोन, माजों जों दिन्थिलांगोन। दा जोंनि मिथिनायाव जोंनि सिभिलाइजेसनखौ जोंनि बे धोरोमनि गेजेरजों गासैखौबो जोङो बेरखांहोनांगौ। धोरोमनि गेजेरजों जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय बे गासैबो बे धोरोमनि गेजेरजोंनो बेरखाङो। जोंनि गथ' गथाय फैबाय थानायफोरखौ मोजाङै लामायाव लांनो थाखाय बे धोरोमाबो मोनसे बे एकदम धोरोमनि गेजेरजोंबो जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो मोजाङै दैदेनलांनो हायो बा मोजां लामाथिं लांनो हायो। दा ओंखायनो बे धोरोमनि गेजेरजों
बे बर' हारिनि सोदोमस्रिया माने बेरखांदों गोदो गोदायनिफ्राय जानाय बाथ्राया बेरखांदों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि साननाय हनाया बेरखांदों आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि राव हारिमु थांनायाबो बे धोरोमनि गेजेरजोंनो माने थांनानै दं बेबो बेरखांदों दा ओंखायनो बे धोरोमा दिनै नोंथांमोननि बे आफादाल' 25 बोसोर 25 बोसोर किन्तु बे जोंनि धोरोमा 1000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे माने फैगासिनो दं 1000 बोसोरनिफ्राय नाथाय बे धोरोमखौ फोथांना लाखिनायाव जोंनि आगुनि मानसिफ्रा हयथ' हाया जादोंमोन मोनसे समाव सोनाबाथिनिफ्राय फैनाय आर्य हारिनि मानसिफ्रा जोंखौ सेस खालामनो थाखाय बे धोरोमनि गेजेरजोंसो बिथांमोनाबो जोंखौ नाजादों आरो धोरोमजों जोंखौ जोंनि राव हारिमु थुनलाइखौ एखे बिथांमोना फैयै गाग्लोबै जोंखौ बुरखायै जोंखौ सेस खालामफैदों दा ओंखायनो जोङो ओरैबायदि गोथौआव जों हाबलांनांगोन रायजोफोर बे धोरोमा दिनै 25 बोसोरल' जायाखै बे धोरोमा दिनै 50 बोसोरल' जायाखै बे धोरोमा दिनै 100 बोसोरल' जायाखै बे धोरोमा 1000 बोसोरनि सिगांनि धोरोम बे जोंजों माने फैफादों आरो बेनिखायनो दिनै सोनाबनिफ्राय फैनाय बे आर्य हारियानो जाथों आर्यानफ्रानो जाया मानोथों बा गुबुन सानजानिफ्राय फैनाय मानसिफ्रानो जाया मानोथों खोलानिफ्राय हाबनाय मानसिफ्रानो जाया मानोथों जोंनि धोरोमखौ फोजोबनो हायाखै जोंनि सोदोमस्रिखौ फोजोबनो हायाखै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ बिथांमोना फोजोबस्रांनो हायाखै नंगौ बिथांमोना लोरबां खालामनो हादों थेर बेथेर खालामनो हादों अब्लाबो खिन्थु मिरौ फैब्लाबो दिनै बे धोरोमा दिनैनिफ्राय 50 बोसोरनि 60 बोसोरनि सिगांनिफ्राय आरोबाव सानखांफिननानै जों एसे लेखा गोरों जाबोनानै बियो साबना हामनानिफ्राय आरोबाव साबसिन जालांगासिनो दं दा बेजों जोंहा जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा एखेबारे रोखा बेरखांदों आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो लासै जोंनि गथ' गथायफोरखौ उन्नत खालामनो हालांदों जोङो गोजौ फारसे जोङो दावगालांनो हादों दा ओंखायनो जोङो साननानै नायनो रायजोफोर जोंखौ गोदो मा बुङोमोन दिनैसो आसाम नङा होमबा दिनै आसामनि सिगाङाव मा बुङोमोन रायजोफोर आसामनि सिगाङाव बे हादरनि मुंखौ कामरुप होननानै मिथिजायोमोन बे कामरुपनि समाव जोंखौ मा होनना मिथिजायोमोन जायफ्रा लेखा फरायदों नोंथांमोना मिथिगोन कसारि माने कसारि रेस गेजेर मोनसे कसारि हारि दंमोन बे कामरुप रायजोआव दा बेखौ नोंथांमोना जारिमिननिफ्राय माने मोनदां हादों बे कामरुपनि सिगाङाव मामोन रायजोफोर कामरुपनि सिगाङाव जोंखौ मिथिगौ कामरुपनि सिगाङाव जोंखौ बै समाव कामरुपनि सिगाङाव बे जोंनि हादरनि मुङा जादों पार्वतीपुर बे पार्वतीपुर खुंनाय समाव जोंखौ मा होनना बुङामोन गुबुन हादरनि मानसिफ्रा गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंखौ मा होनना बुङामोन दा बैसिम जोङो थांनांगोन बे पार्वतीपुरनिफ्राय आरोबाव जुदि सिगाङाव जों थांबावोब्ला जोंनि बे हादरनि मुंखौ म्लेच्छ रायजो होननानै मिथिगौमोन म्लेच्छ दानब असुरफोरनि रायजो होननानै माने इस्लामनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बेखौ बिदिनो रायखाङोमोन दा ओंखायनो बै समाव बै जे दानब असुर आरो पार्वतीपुर बै समाव जों बे बर'खौनो बे किरात होननानै मिथिगौमोन किरात बै समाव लिरनाय दं खिन्थु बे किरात हारिनि मानसिफ्रा गावहानो मोनसे धोरोम दंबावोमोन बे धोरोमनि मुंखौ बै समाव कैरात्य धर्म होननानै बुंनाय जादोंमोन जायफ्रानोखि बे किरात मानसिफ्रा जाय धोरोमखौ फालिदोंमोन बै समावनो किरातफ्रा फालिनाय धोरोमनि मुङा जाहैबाय कैरात्य जोंखौ जों माने किरात होनना जों मिथिजायोमोन आरो जोंहा बै समावनो माने कैरात्य होननाय धोरोम जोंहा दंखायोमोन अब्ला बे धोरोमा दानि नङा जों मिथिगौ दिनै जिसु ख्रीष्टनि जोनोमा 2000 जाबाय 2000 दिनै 19 आगान होदों महाभारतनि दावहाखौ माखासे लिरदों ख्रीष्ट धर्मनि 1500 बोसोरनि सिगां होननानै लिरदों 15 बोसोरनि सिगां 1500 बोसोरनि 2000 आरो 2000 3,500 आरो आरोबाव 500 बोसोर लादो 4000 थारमाने जे जोंनि धोरोमा 4000 बोसोरनिफ्रायनो थांनानै दं रायजोफोर 4000 बोसोरनिफ्राय
नाथाय बेयाव जोंनि नामफोरखौल' बेलेग बेलेग माने मुं होबोदों बै समाव कैराट्य धोरोम बे कैराट्य धोरोमावबो बेलेग नङामोन रायजोफोर नोंथांमोना बाथौआव दा जायखौ जोङो सिबिदों जायखौ जोङो बावदों इसोरनि खाथियाव बेनो बे ओंखायनो जोंखौ बिथांमोना दिनैसिम बेनिफ्राय बोखारनो हायाखै बे कैराट्य धर्मनि नियम खान्थिफोरखौ लाखियैनो जोङो बै समाव प्रागज्योतिषपुर बेयावबो जोङो रायजो जाबोदों बेनि उनाव जोङो कामरुप रायजोखौ जोङो खुंबोदों आरो बेनि उनाव फैयै फैयै बे आसाम माने जाफैदों आरो दा लासै लासै बेलेग बेलेग बे बड'लेण्ड जानो थांगासिनो दं नंगौना नङा रायजोफ्रा थांगासिनो दं दा ओंखायनो जोङो बै समनि बाथ्राखौ जोङो हमनांगोन बै समाव जोंनि बे धोरोमा बाथौ धोरोमा दानि नङा रायजोफोर बे जाहैमा प्राय 4000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे माने बाथौ धोरोमा माने दङ दा ओंखायनो जों साननांगोन बे माने सानसुमैया सोरमोन बे जे बाथौ धोरोमनि सोमोन्दै कैराट्य धोरोमनि सोमोन्दै हा दै बार नख्रां बेखौ सोरबा सासे दंथारो बे दंथारानो जाबाय मा जोङो बेखौ माने अबंलावरि आफा इसोर होननानै गाबज्रियो बेखौनो जों होनो नुवाथारि आनान गसाइ बिनान गसाइ होननानै जों बुङो गतिके बेखौ बे हा दै बार नख्रां जाय सोरजिदों बे सोरजिग्राखौ जोङो बे मुङै अबंलावरि मुङै जोङो माने गाबज्रिदों दिनै जोङो फैयै फैयै आफा बोराइ बाथौ होननानै जोङो बुंफैदों गतिके बे आफा बोराइ बाथौनि बाथ्राखौ आंनि साननाय मथेब्ला आंनि स्टाडियाव आङो माने मोनदां हादों एसे बे जोंनि धोरोमनि कैराट्य धोरोमनि सोमोन्दै बाथौ धोरोमनि सोमोन्दै माने सानग्रा सुबुङानो जाबाय मा जोंहा मोनसिं सिं बोराइ जायखौ बे बाथौ धोरोमनि गिबिसिन जोङो गुरु होननानै जोङो मानिना लादों आरो बिथाङानो जोंनि गिबिसिन गुरु आरो बिथाङानो बे बाथौ धोरोमनि सोमोन्दै हा दै बार नख्रां बेखौ सोरबा सासे माने सोरजिग्रा दं गतिके बे सोरजिग्राखौ जोङो सिबिनांगोन दा बे बाथ्राखौ मोनसिं सिं बोराइया माने दिहुननो हादों बा दिहुनग्रोनो हादों गतिके एसेबां गोथौ बाथ्राखौ बिथाङा सानखांनानै मोननो हादोंमोन गतिके बे बाथ्राखौ जोङो दिनैनि फैबाय थानाय उथिबोनाय सेंग्रा सिख्ला आरो जायफोरनि एसे स्टाडियास फरायनो गोनां मानसिफ्रा बेखौ एसे सिन्था खालामनानै जोङो माने दिहुननांगोन जों बिजिरनांगोन दा आंनि बुंनांगौ खोथाया नुबाय रायजोफोर गतिके जोङो जोंनि बे धोरोमा दिनै 25 बोसोरल' जायाखै 1000 3000 4000